belai hambai chini sansati awai muntai kokorok news channel lokno जों तिनी o jaga 48 koromsara assembly ni 27 nang booth kendra o mono bisi ngai mono bisi ni andaro chung o jaga tini door to door campaign khlailai tongo tini o jaga chini block president nang chini district president chini district vice president central ni gs amha central kabangma central district block twf afaka jot je chung bubagrani je dagimani kubui chasani थानसानी जे चोबा आ चोबा वो नो जों हिमलाइजाक जों तिनी ओ जागावो पुरा चिनी एरिया नो जों कभार खलायलाय दङ थांनाय जों अबनि सिगांरगबो जों नर्थ दुमासरा आयं नेपाल तिला गोबां जागा खलायलायखा आबा हेकेनो जे जानि जा मानतै जों गुरिलाय खलायलाय दङ तिनी ओ जागा लम्बा बिल जागावो ट्रेन स्टेशन गानावो प्राय जागा 500 नुपर फेमिली दङ आबा हेकेनो चिनी ओ जागावो Central YTF GS sini kripes de borma taku bini kamino kalayo bini kamini andaro no obo ngangke bini tidulmung bo belai kaham oro tai sing obo haikena sudu bini tidulmung ani tidulmung nini tidulmung obo haya sini bubagrani bisingtei sini jottoni tidulmung kaham bai जों थानसानि याप्रि सेलाय दङ बसकांनि साला अबा हायकेनो जों थानसानि सभा खलायै जों तिनी ताबुक सागजरा प्राय अद्धेक फेमिली ओ जों कभार खलायका ताबुक ताय अद्धेक फेमिली ओ जों कभार खलायनायनि बागै जों नखलाय दङ ताबुक ओ जागा ट्रेन स्टेशन गानाव जों अंका अबा हायकेनो सारा त्रिपुरा निचिनि तिप्रा सारनो अबा हायकेनो कोइनाय तिनी चिनि अरक खलायमा हाय सारा त्रिपुरा अबो खलाय दङ दैबो जे जागा अबो खलाया दङ रक नरक बो खलायलाय जति अंका अबनि बिसिंतै ककबो कसारना मुसुंगो ताबुक ताय कसा कुफुर कर्म हनै तंनानि जरालिया चिनि अबो पाइथाकनि चबा बुबाग्रानि दागि मुंनो बुबाग्रानि जे नाहार मुंनो जों माय आसाक लायसिनाय आबनो पाइथाकक जतनो न बेले बेले हामबाय बुबाग्रा जोंनो लगी दुइ दङ जों बुबाग्रानि लगी मा तंनाय 2023 जों आमतैबो थाइनो नतैसा मा थाइरि लायफेना एडिसि थाइरि माहायके बेले बेले हामबाय माने बुरिसिक बुरा सिक्ला सिक्ली साक्रा रक जतनो काइसानो कक बसकांनि चंमारी 2023 नि जे विधानसभानि चंमारी वो जोंनि बुबाग्रान जों खप्लाय माखायनाय दा बुबाग्रान थानसानि लगी वो जत ओ आमसाइनि अकरा साक्रा सिक्ला सिक्ली बेबागनो थानसानि मारि वो जत दङ हिनि जों दिनै बनखुक बायथाङै जों खानागा ओंखाय अवन परे जों तैसा बसकाङाव थाङै दङ बेलायखेनो लेंलायखा हाबुं हाथाय कासालायमानि दाबो अजा किसाते जों किसा रेस्ट खायमानि यागुलो तै ग्रिफान्ते 50 फेमिलि हाय दंख अ जागा जों थाङै तैसा जोंनि बुबाग्रानि जे थानसानि कक्थायनो जों पिननाय तामन बागि हिंके जों अबनो सानामु जोङो नंनि निउज मिडियानि बिसिंतै जोंनि काइसानो लामा दंसिवो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन याखाबा अ त्रिपुरा हासानि त्रिपुरा सारक बानचिनानो बागै थानसानि बिसिंथिनि जों अद हाफियक जागमानाय बुबाग्रानि वानचुङा बिसिंतै बुबाग्रानि लिडारशिप बायसिनि जों त्रिपुरा हानि त्रिपुरा सारक जों बानचिना लामा दङ तै गाहाम साल जों बुबाग्रानि बिसिंथि सिमिनो जों गाहाम साल नो नायनि जों थाखाव हामबाय।